जोङो बेंगालरनि खौरां टिकेट होननाय मोनसे जायगायाव दङ। जोङो गासै 20सा दङ। बेनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय माखासे, चिरांनिफ्राय माखासे, बाक्सानिफ्राय माखासे दं। गासै जोङो 20सा दङ। बावैसो सिगाङाव 21 दिन जे भारत सरकारा लकडाउन फोसावदोंमोन, बे फोसावनाय टाइमाव जोंनो कम्पानिया जानायनि थाखाय सुबिदा होदोंमोन। नाथाय दाखालि बावैसो थांनाय 15 एप्रिलनिफ्राय आरो 18 दिन लकडाउन आरो फोसावबावनायाव बे समावहाय जोंनो कम्पानिया जानाय थानायनि थाखाय जेबो सुबिदा होआखै। जोङो दा गोबां अलखदाव गोग्लैनानै दङ। जानो थाखाय जेबो रेसन फेसन जोबजोब्बाय, जोंनाव माइरं जेबो गैला। जोङो दा गोबां खैफोदाव गोग्लैनानै दं। बेनि थाखायनो जोंखौहाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जोंखौ एसे अननानै अनसुंथाइ हरोबा, जोंनि प्रब्लेमावहाय हेफाजाब खालामहरोबा जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानो होनोबा जोङो दा कम्पानिनियावहाय गोबां बार फन खालामबाय, कम्पानिया फनखौनो थिखोआखै। आरो जोंनाव दा जानायनि थाखाय जेबो माइरं जेबो गैला, जोबस्रांजोब्बाय। फैसा आखायावबो थाइसेबो गैला। न'निफ्राय बिहरनोबो जोङो न'आवबो रावबो मानसिफोर जेबो ओंखारनो हायि बायदि जानानै दङ। न'निफ्राय बिहरनोबो जेबो सुबिदा मोनाखै। दा आखायावबो फैसा थाइसेबो गैला, जानायनि थाखाय माइरं गैला। गोबां खैफोदाव गोग्लैनानै दं। बे खैफोदाव गोग्लैनायखौ जाहाथे आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जोंखौ अनहरो, बेनि थाखाय जोङो एसेसो अनसुंथाइ मोनोबा जोंनि गोसोआवहाय जोबोद मोजां मोनगौ।